बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनि साहा थानाय नैबे ट्री हाउस रिजर्टआव नोंथांमोननि सिगाङाव सासे ट्री हाउसखौ सामलायनाय बिथां मनदिप बसुमतारी बिथाङा दंफैयो। दा बे ट्री हाउसनि सोमोन्दै बिथांनिफ्राय जों फंनैसो मिथिना लानो। बे बिथाङा मनदिप बसुमतारी। खुलुमबाय। नैबे ट्री हाउसआ बेसेबां सनाव गायसनजादोंमोन आरो मानो थाखाय नोंथांमोना बे ट्री हाउसखौ लुफुंनाय जाखो फंनैसो फोरमायनो। गिबि गिबियावनो बुंनो लुबैयो जोङो बे ट्री हाउसखौ तेनजिं बड'सा आरो ज्योतिनि गेजेराव जोङो बेखौ ज' लोगो नांनानै लुनाय जादोंमोन। बे लुनायनि उद्देশ্যआनो जाहैबाय मेन थांखियानो जाहैबाय जोंनि गेजेराव सोमजिनाय मेन इलेभेन्ट कनफ्लिक्ट। बे मेन इलेभेन्ट कनफ्लिक्टखौ गैयि खालामनो थाखायनो जोङो बेवहाय माखासे दैमा गरा गरा आरो माखासे हाफ्राव जोङो मैदेरनो जोङो जानो थाखाय माखासे बिफां लाइफां गायनानै होदों, जाहाथे मैदेराबो बे आदारफोरखौ जानानै बे गावनि जायगायावनो थानो हायो आरो गामियारि ओनसोलाव जिहेथु जेबो जाथाय खालामफैया बेखौ जों नोजोर बोनानै जोङो बेयावहाय ट्री हाउसखौ लुफैनाय जादोंमोन। जोङो बेखौ एक्जेक्ट थारिखखौ जोङो गोसोआव गैला। बेखौ जों लुनाया दिनैसिम लायोब्ला जोङो 2.5 बोसोर बा 3 बोसोर जाबाय आरो। दिनैसिम जेसेबां टुरिस्टफोर फैदों फरेन काउन्ट्रिनिफ्राय बिथांमोना फैनानै जोबोद गोजोननायजों लोगोसे जोंनो बाख्नायनायखौ होलांदों आरो लोगोसे जोंनि बे ट्री हाउसनि साखाथियाव थानाय माखासे बर' गामि बेफोरो मोनसे समाव माने दिनै न'खरसे गाबोन न'खरसे खारलांबाय थागासिनो दंमोन। दायो जों फैनायनि उनाव बिसोरबो माने दाद गोसो लानानै दायो बिसोर खारलांनो हमाखै आरो जेसेबां बर' न'खरफोर दंमोन बिसोर दायो एरबोगासिनोसो दंमोन आरो। आगोलावहाय न'खरफ्रा फ्राय माने एसे खम जालांनो हमबायमोन, दायो गोदान गोदान न'सो लुफैनो हमदों आरो। रुट डिरेक्सना गाहायै ओरैनो फैनो हागोन डिमाकुसिनिफ्रायबो फैनो हागोन, उदालगुरिनिफ्रायबो फैनो हागोन। उदालगुरिनिफ्राय फैयोब्ला पानेरि जानानै फैनांगोन, पानेरिनिफ्राय भुटियासां बागान जानानै फैनांगोन, भुटियासांनिफ्राय फैनानै नैबिथिंजाय आरो बामोनजुलि जानानै फैनांगोन, बामोनजुलिनिफ्राय आकु सिदा सोनाबहा खैरानि होननाय मोनसे जायगा दङ, बेसिम डाइरेक्ट फैबानो जागोन। पानिथिंखिनि गामिनि थ्रुयै फैबानो नैबे ट्री हाउसखौ मोननो हागोन। बे जायगायावलासे गारि लाबोजायोना सार? ओरैनोथ' गारि लाबोजायो, नाथाय बेवहाय गोबांद्राय अखा हायोब्ला लामाया एसे उसुबिदा जायो आरो। ओमफ्राय बेनि अनगायैथ' जेबो उसुबिदा गैया। बेवहाय जोङो नैबे न'आवहाय नैबे जोंनि ट्री हाउस न'आवहाय फरायनायफोरनि थाखाय पार नाइट 1000 लायो आरो नैबेयावहाय गाहायाव ओरैनो जोङो पार नाइट 500सो लायो आरो। नैबे न' मोनसे नैबे न' मोनसेयाव बेवहाय बेबायदि जों माखासे कन्डिसन नायनानै लायो आरो जोंनि जि जानाय आदार बेवहाय जोंनि ट्रेडिसनेल डिसफोरखौ जाहोनाय जायो, जेरै सबायजों दाउ, अनलाजों दाउ बा नारजिजों अमा बेदर बेफोरबायदि आरो नाफाम बाथोन जों बिदिखौ जाहोनाय जायो। आरो लोगोसे जों बेवहाय माखासे मैगं मैला फैयो, बेखौनो जोङो आलासिफोरनो जाहोनाय जायो आरो। स्पेसियेलि जोंथ' बेवहाय आलासिफोरनो जों प्लास्टिक बुस्थुआवनो फ्राय जों जाहोफेरनाय रेकर्डबो गैया। जोङो एखमबा आलासिफोर फैयोब्ला फरेनारफोर फैयोब्ला जोंनि जि लाइ बिलाइ बेफोरावसो जों आराम जाहोहरो आरो लोगोसे जोंनि जि ट्रेडिसनेल डिस दङ बेफोरखौ जों जाहोयो। प्लास्टिकथ' जों इउज खालामखाया आरो खालामबाबो बे मेथाइ पेकेटफोर थायो, बेखौ जों आरो डास्टबिन मोनसे एक्सट्रा बाहायो, बेखौ आरो लोगो लोगो सावना गारो। जोंथ' ओरैनो बोसोरफ्रोमबो वार्ल्ड एनभाइरनमेन्ट डेआव जोङो गोबां जायगायावनो दंफां लाइफां जों गायनानै दोनजोबो। नोंथांमोना बिथिं नायब्ला नुगोन माखासे दंफांफोरखौ जोङो गायदों आरो माखासेफ्रा देरजोब्बाय। आरो बेफोरनि अनगायैबो जोंनि बे साखाथि फाखाथि जेसेबांफोर जायगा दङ, जोंनि बर' गामि बा गुबुन जायगा दङ, जोङो बेफोरावबो जोङो बिफां लाइफाङाव गायो, बिसोरजों कपारेसन होलाय लायो आरो माखासे मानसिफोरखौबो जोङो गायबावनो थाखाय आरो बहुद थुलुंगा होयो। गोबां खस्थ' खालामनानै जोङो बेखौ लुबाय। बेवहाय फार्स्ट समावहाय नैबेयावहाय जेरैबायदि अबस्थामोन, बहुद माने
माने पाब्लिकफोरनि थाखाय बहुद खस्थ'मोन। जों बेवहाय पाब्लिकफोरनि गेजेराव फैनानै जोङो दैखर जावबाय आरो माखासे लोंनाय दैफोरखौबो सिस्टेमेटिक खालामना होबाय। बेवहाय दै लायनो थाखाय हरदे हरला गोबां जायगायाव थांनो गोनां जायोमोन। बिनिफ्राय मर देन 3 किल'मिटार्स गोजानाव दै लायनो थांनो गोनां जायोमोन। दा जोङो रायजो राजाफोरनि थाखाय बेवहाय मोनसे दैखर जावबाय आरो लोगोसे जोंनि बे फिल्टार दङ मोनसे, बेनिफ्राय जों फिल्टार खालामनानै बिथांमोना फैयो, जों बिथांमोननो हरो आरो। একচুৱেলি আমিতো এনে ঘৰ আমাৰ টংলাত হয়, আমিতো কৰ্মসূত্ৰত আমি বাহিৰত থাকোঁ, শ্বিলঙত থাকোঁ। তো যিয়ে নহওক আমাৰ এইটো যোনটো আমাৰ স্পট আছে এইটোৰ বিষয়ে আমি বিভিন্ন ছ'চিয়েল মিডিয়াত আমি পাইছোঁ আগে পিছে। তো পোৱাৰ পিছত আমাৰ আগৰ পৰা এটা প্লেনিং এটা আছিলে যে আমি তাতে যাম আৰু গৈ ভিজিট কৰিম, দেখিম কেনেকুৱা কি। তো আজি আমাৰ ছুটি আছে কাৰণে আমি আহিছোঁ ইয়াত ফুৰিবৰ কাৰণে। কিন্তু অহাৰ পিছত যেনেকৈ ভাবিছিলোঁ তাতকৈ বেছি আমাৰ বেছি ভাল লাগিলে, কিয়নো আমি আজিৰ ডেটত এনেকুৱা হৈ গৈছোঁ মানে যান্ত্ৰিক প্ৰযুক্তি হওক বা মানে চহৰীয়া আপোনাৰ পলিউশ্যন হওক, ইমান মানে এইবিলাকত জড়িত হৈ গৈছোঁ। ইয়াত অহাৰ পিছত ইয়াতে যোনটো এটা ইকো ফ্ৰেণ্ডলি যোনটো এটা মানে পৰিৱেশ আমাৰ এইটো চাই বহুতেই ভাল লাগিলে। আৰু আমাৰ BTD অঞ্চলত অলৰেডি ভৈৰৱকুণ্ড, বগামাটি এইবিলাক ঠাই আছে। ইয়াৰ লগে লগে এইটো আৰু এটা নতুন এটা স্পট যোনটো আমি সবে মিলি এইটো প্ৰমোট কৰিব লাগে। বহুতেই ভাল এটা এক্সপিৰিয়েঞ্চ, য'ত আমি এইটো সচৰাচৰ চবত নাপাম। তো সেইটো কাৰণে আহিছোঁ আৰু আমাৰ বহুতেই ভাল লাগিলে এইটো। আছে আমাৰ নৱপ্ৰজন্মৰ যদি আমি প্ৰাকৃতিক বস্তুবিলাক বা প্ৰাকৃতিক ভাৰসাম্যবিলাক যদি আমি বজাই ৰাখিব নোৱাৰিম, তেতিয়াহ'লে আগন্তুক দিনত আমাৰ বহুত বেয়াই হ'ব ফলস্বৰূপ। কিন্তু এইটো আমাৰ এটা ৰেছপনচিবিলিটি হয় আমাৰ নৱপ্ৰজন্মৰ মানুহ এইবিলাক বস্তু প্ৰমোট কৰা, এইবিলাক বস্তু বজাই ৰখা। প্ৰাকৃতিক বস্তুখিনি আমি সবেই মিলি এইটো কোনো এজন ব্যক্তিগত বা এজন সমাজৰ কাম নহয়, আমাৰ গোটেইখিনি সমাজ মিলি এইটো বস্তু বজাই ৰাখিব লাগিব। আৰু এইটোৰ কাৰণে যি মানে পদক্ষেপ ল'ব লাগে ডেভেলপিঙৰ কাৰণে, তো সবে আমি মিলি জুলি কৰিব লাগিব। আপনার ভাল নামটা কি বলবেন? মোৰ নাম সুমিত ভাৱাল। ধন্যবাদ থাকিল। থ্যাংক ইউ। তো जोङो मिथिगौ मिथिंगाया सुबुं माहारिनो जिब जिबिनो जेब्लायबो होयो, बिनि थाखाय बिथाङा बा मिथिंगाया जेबो लुबैफिना। तो बेखौनो जोङो बुंनो हायो। जों इंराजियाव मोनसे पपुलार प्रभाब दङ, नेचार गिव्स आस बाट शी नेभार वान रिटार्न बेक इट। बे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ। बे हिसाबै जोङो जागायजेननायनिफ्राय सुबुं सोदोमस्रिया दिनै मिथिंगाजोंनो जागायदों। नों बुंनाय बायदि आथिखालाव नाथाय दिनै सुबुं सोदोमस्रिया साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जि बिहोमा बेजों गोबां गोजौ जायगायाव सौहैबाय। दा बेवहाय जोङो नेचारखौ जों गोबां धंस' खालामनानै लाबाय। बेजों लोगोसे जोंनि जा माने इनभारमेन्ट बेयाव दिनै एफेक्ट जादों। दा बेनि थाखाय जोङो नेचारखौदि दिनै जोङो सेभ खालामफिननांगौ, बे सानथाया दिनै जोंनियाव फैदों। आरो बेखायनो दिनै गोबां कान्ट्रिया बिनि सायाव स्टेप लादों। तो बर' फिसाफोर हिसाबैबो जोङो जिहेतु मोनथिगौ, जोङो गोदोनिफ्रायनो हाग्रा बंग्रायाव थानानै रायजो जादों। मिथिंगानि जि बिहोमा, बिफां लाइफां, औवा दंफां बेफोरजोंनो जोङो थुरि बेफोरजोंनो जोङो न' बां लुनानै रायजो जादों। आरो बर' सोदोमस्रिया बेजोंबो मोनसे समाव जौगादोंमोन। तो आथिखालाव जोङो गुबुन माहारिफोर बायदि जोंबो दिनै जि भारतनि संबिजिराव बिनि जि थिनाय माखासे मोन्थाइफोरखौ लानानै जोंबो दिनै आथिखालनि जौगालु मुगाजों जोंबो खारफानो दिनै नाजादों। बिनि गेजेरजोंबो जों दिनै गुबुनफोरबायदिनो अनुभब खालामदों, जोङो दिनै मिथिंगाखौ बासायनांगोन। आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिफां गायनायनिफ्राय लानानै जोङो मिथिंगाखौ आल हमनायनिफ्राय लानानै जोङो खामानि मावदों। बेखायनो जोङो दिनै जोङो बेखौनो आपिल खालामगोन, जोङो मिथिंगाखौ आल हमनांगोन। मिथिंगाखौ जोङो जुदि बासायनानै लाखिनो हायाबा सुबुं माहारिया जोङो थांनानै थानाय नङा, जिब जिबिया थांनानै थानाय नङा। बेखायनो जों दिनै बुंदों फांसे बिफां दानोब्ला फांबा बिफां गायफिननांगौ होननानै। बे थांखिखौ लाना जों मावनांगोन। दा फारसेथिं जितु जों बे ट्रि हाउसआव दिनै बेरायनानै जि मोनसे अनुभब खालामदों, नों बुंनाय बायदिनो दिनै मानसिफोरा टाउन सहराव गेदेर गेदेर बिल्डिंआव थानानै तो मोनसे दिनै नेचारजों गोजान जानानै नेचारनि फारसे एट्राकसन तो बे बिल्डिंफोराव थानानै बै टाउनफोराव थानानै
माबा मोनसे जोङो जि मिथिंगायाव थांनानै थाग्रा जिहेतु जिबिमोन जों माबा मोनसे अनुभब माबा मोनसे लेकिं माबा मोनसे गैया अनुभब निस्सय खालामदों बा जों अक्सिजेननिफ्राय लानानै थांना थानायनि बारफोरनिफ्राय लानानै गोग्गो बार मोनजायै थोजासे अक्सिजेन मोनजायै बेफोरखौबो निस्सय जादों। आरो टाउन सहरनि जि क्राउडि जि क्लाइमेट गाज्रि मोनामनाय बेफोरखौ लानानै मानसिया बेक टु नेचार दिनै मिथिंगायाव फैफिननो लुबैनाय बे बिथिंखौ नुदों। आरो बे थांखियैनो निस्सय दिनै बेबायदि नेचारावहाय जोङो रिजर्ट खुलिनाय बा बेबायदिनो माखासे ट्रि हाउस लुनाय आरो बेजों लोगोसे आथिखालाव अर्गेनिक टि बायदिसिना गायनाय बेबायदि माखासे नेचारेल जि प्रडाक्ट बेखौ दिहुननानै बेखौ टाउन सहराव जोङो होनाय बा सुबुंफोरनो मोनसे जि मोनसे सांग्रांथि एवारनेस लाबोनाय जों बेखौ नुदों। दिनै टेनजिं बड'सा आरो ज्योति बर' गयारि बिथांमोना निस्सय बे स्टेपखौनो लादों आरो टेनजिं बड'साया दिनै सासे बुहुमावनो मुंदांखा अर्गेनिक टि ग्रवार हिसाबै बिथाङा सिनायथि मोनदों। थ' आरो बिथाङानो नैबे गावनि जि 500सो बिगा थानाय बेयावहाय नैबे ट्रि हाउस रिजर्टखौ बानायदों। थ' बेवहाय जों नुदों बुहुमनि गुबुन गुबुन हादोरनिफ्राय बेरायफैदों आरो बाख्नायनाय मोनदों। थ' जोङो नोजोर होदों दिनै बेबायदि नैबे ट्रि हाउस बायदि डिमाकुसिनि साहा थानाय नैबे भुटान हाजो सेराव जि सामरांनि खाथियाव थानाय खैरानि बर' गामि जाय गामियावहाय गोदो जोङो खोनादों गोबां बर' गामिफोर दङमोन नाथाय नैबे ननाय दै आरो मोननै मोनथामसो दै दङ बेखौ बारबोनांगौ लामा सामानि सुबिदा गैया दालांनि सुबिदा गैया बेनि थाखाय बे गामिनिफ्राय गोबां मानसिफोरा टाउनमुखि जानानै थांबाय। नाथाय दिनैनि बेबायदि टुरिजम जि स्पट बानायनाय ट्रि हाउस बानायनाय आरो मानसिफोरनि नेचारखौ मोजां मोनफिननाय बे बिथिंखौ नोजोर होनानै बिथांमोनाबो दिनै फैफिननो हमदों। थ' जोङो दिनै नैबे जि खैरानियाव थानाय जि ट्रि हाउस रिजर्ट बेजों लोगोसे जोङो आरो गोबां जोङो दिनै टुरिस्ट स्पटफोर जोङो बानायनो हायो। उदालगुरियाव अलरेडि जोङो बयबो मिथिखागौ भैराकुन्द सारा भारतआवनो मुंदांखा वर्ल्डआवनो मुंदांखा होननांगोन जे बे ट्रायांगोल कर्नार मोनसे जानानै दङ भुटान अरुणाचल आसाम जोबोद मोजां मोनसे बियो टुरिजम स्पट पिकनिक स्पट आरो बेजों लोगोसे उदालगुरिनि सोनाब फारसे नैबेनि खाथियावनो दङ जि बगामाथि बेबो मुंदांखा मोनसे पिकनिक स्पट आरो दिनै नैबे ट्रि हाउस बायदिया ग्रथ जानो हमदों। थ' बेबायदिनो नैबे अरुणाचल आरो भुटाननि फुट हिल्स जिखिनि ओनसोलफोर दङ जोङो मोजां बेबायदि टुरिजम स्पट रिजर्ट जों बानायनो हायो। आरो बेजों दिनै जोंनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना खामानि नागिरनानै गावनि जिउ थांना थानायनि राहा नागिरनानै गोबां जायगायाव आलानि आथानि थांनो गोनां जादों आरो एसेल' थोब्लेमला बे दरमाहाखौ लानानै बिथांमोना सोलिनो गोनां जादों। फैफिननानै गावनि न'खराव गावनि न'खरनि खामानिखौ लांनो हायै बायदि मोनसे थासारिबो जों नुदों। बेखायनो जोङो दिनै बै जि आनइमप्लयड इयुथ सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ लानानै जोङो नैबेबायदि रिजर्ट आरो गोबां जोङो ग्रथ खालामबावनो हायो। आरो नैबेबायदि जोङो अर्गेनिक टि बा बेबायदिनो अर्गेनिक जोङो माने एनि भेजिटेबोल्स बेबायदि जोङो आबाद जोंहा जिहेतु हा दंखायो न'खरफ्रोमावबो हा दङ आरो नैबेबायदि जोङो भुटान आरो अरुणाचलनि हाजो सेर गोबां जों हा दङ बेफोराव जों आबाद मावनो हायो। दिनै नोंथांमोना मिथिगौ दिनै नरेन्द्र मदि बिथाङा नर्थ इस्टखौ बिथाङा अर्गेनिक मोनसे स्टेट बा हुब बानायनो नागिरदों। अलरेडि सिक्किमा बिनि गनायथिखौ मोनबाय। थ' जोंनावबो दिनै नर्थ इस्टआव नैबे जि भुटान आरो अरुणाचलनि सेरफाङाव थानाय नैबे जिखिनि बिभिन्न जनगोष्ठीयाव बर'जों लोगोसे जिखिनि दङ बे ओनसोलखौ जोङो अर्गेनिक मोनसे रिजन बा ओनसोल एरिया हिसाबै डिक्लेयार खालामनो हायो। थ' बेखायनो आङो दिनै रायजो राजाखौ खावलायगोन जोङो दिनै गावनि गथ' गथायखौ सिक्खा दिक्खा होनायजों लोगोसे गावनि जि संबिजिरारि मोन्थाय बेखौ जुजिनायजों लोगोसे जोङो जोंनि एरियाखौ सिखोन साखोन लाखिनानै आरो जोंनि बे ओनसोलखौ डेभेलप खालामनोबा जोङो नैबेबायदि टुरिस्ट सेक्टर आरो बेबायदिनो जोङो जोंनि देहाखौ गोग्गो लाखिनो जोङो गोग्गो जानाय लोंनाय मैगं थाइगं जों दिहुननायनि थाखाय जोङो सिन्था खालामनांगोन। थ' बे बिथिङावहाय जोङो सानदों फैबाय थानायफोरावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन बिनि थाखाय सांग्रांथि जोङो हाबाफारि लागोन आरो बे जोंनि मिसना थांबाय थागोन जेब्लासिम जोङो जोंनि बे ओनसोलखौ मुंदांखा खालामनो हाया अब्लासिम जोंबो जिरायनानै थाया। 2003आवहाय जि दाजानाय बिटिसि थ' दिनै बेवहाय 40टा डिपार्टमेन्ट दङ बेवहाय टुरिजम डिपार्टमेन्टबो दङ। थ' बिथांमोना जुदि नाजायोब्ला एटलिस्ट जिखिनिया पपुलार माने पिकनिक स्पट बा टुरिजमखा
दिनै जोङो नैबे भैराकुन्दखौनो होन बगामाथिखौनो होन जिखिनि बानायनांगौमोन बे बानायनायखौ नुवाखै। दिनै नैबेखौनो जोङो एगजाम्पोल मोनसे लाजायो। जाय टेनजिं बड'सा आरो ज्योति गयारि बिथांमोना सानैजोंनो नैबे ट्रि रिजर्टखौ बानायनानै मुंदांखा जानो हादों। अब्ला जाय बिटिसि खुंथाय बिथांमोना भारत सरकारनिफ्राय जि फान्ड मोनो टुरिजम डिपार्टमेन्टनिफ्राय मोनखायो। थ' दिनै बे बिथिङावहाय बिथांमोना दिनै जोंनि इयुथफोरखौ बिनि सायाव खामानि मावनो बिनि सायाव प्रमट खालामनो जेबो थुलुंगा होआखै, स्टेप लानायखौ जों नुवाखै। दिनै डिपार्टमेन्टनि जे थाइसे थाइनै फिसा बिला खामानि मावनानैनो बिथांमोना जोङो बाहायनायखौ नुदों। नाथाय बे बिथिङावहाय खामानि मावनो हायोमोन आरो मावनो हायो आरो बिनि थाखाय जोङो मावनो नारसिननाया मोजां। रायजो राजाया बिथांमोना जाहाथे गोसोआव लानानै खामानिफोरखौ मावो।